हेलो फ्रेंड्स दा आं दंफैयो क'क्राझार सोहोराव थानाय बाथौ थानसालियाव बहुत गिदिर बाथौ थानसालि एसे कमप्लिट जानो एसे दंबावो पेन्डिं कनस्ट्राक्शना दिनै गोथार बाथौ सान बेवहाय माखासे आरज गाबनाय हाबाफारि दिनै दङ दा आरज गाबनाय हाबाफारि जानो थांगासिनो दं दा बेयाव दंफैयो बेयो बागानसालियाव दङ आर.एन.बि. सिभिल हस्पिटाल खाथियाव दा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो नायदो बाथौ बेफोरबो गासिबो जाजोबबाय बहुत गिदिर गिदिर गम्बुज मोखां जानानै खालामनांगौमोन एसे बयखौबो आखाइ खबजोबै आरो ओरैथिं आंजों फंनैसो बिसमोनफोरखौ बहुत मोजां रायसनफानो थाखाय खावलायहरनाय जाबाय। खरसथागानि बाथौ थानसालि जोंनि क'क्राझाराव थानाय बे समाव बहुत जाहाथे मोजां मोनदों आं दिनै फैनानै जोंनि सिबियारि नायदो आरज मददगिरि अनसाय गाव गावनि आखायाव थानाय मबाइलफोरखौ जानाय लोंनाय सालु लाखियालाबानो बन्द खालामनानै दोनो बे जाहैबाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मन्दिर जोंनि बैयावहाय दङ आर'जफोरखौ बै गम्बुज नुहुरनाया एसे फैजोब्बाय आरो फैबावनो ह्रीं क्लीं से ह्रीं से ह्रीं क्लीं से ह्रीं क्लीं से ह्रीं क्लीं से
आदसा बे जाहैबाय गाहायनि फ्ल'रनि ग्राउन्ड फ्ल'रनि आलासिफोर फैबा जिरायग्रा ग्राउन्ड फ्ल'रनि बे फिथा बानायदों फिथा बानायदों साहा बानायदों आइ बिमामोना ग्राउन्ड फ्ल'र बहुत माने गोग्गाथाव जोंनि बाथौ थानसालिया बहुत डेभेलपमेन्ट बिथिंजाय जानाय लोंनायनि हाबाफारि जागोन आलासिफोर फैबा जिरायनो आरज गाबगासिनो दं थानसालियाव बयबो बे जाहैबाय क'क्राझारनि गोथार बाथौ थानसालि दा थांफिनसै आङो आरज गाबनाय हाबाफारिया जागासिनो दङ दाहाय फैफिनबावगोन आङो नायबाय थादो